कुवेसन आवाराव जोंहा टाइम बिदि होनाय दंखायो थिग बिब्दिनो दिनै जों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मा सोंथि लाबोगोन आरो मा बिसयाव जोङो जोंनि दिनैनि बे एसेमब्लिखौ दैथायगोन बेनि सायाव जों दा दसे उनाव सावरायगोन आरो सावरायनायनि गेजेराव जोङो जोंनि जि इस्यु दं बर'नि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जि जोंनि एनडिएफबिनि जि सुक्ति जादोंमोन आबसुनि सुक्ति आबसु एनडिएफबि लोगोसे जि सुक्ति जादोंमोन बेनि सोमोन्दै जा खायसे खोथा बुंनो गोनां दं आरो दफाफोरखौ जों मावफुंनायनि बेलायाव आरो जोंनि जि एक्स एनडिएफबिनि जि रिहेबिलिटेसन बेनि सायाव जोङो सावरायनायनि खोथाखौ जों आयदा हिसाबै लादों। दासिमबो बिटिआर गोरोबथाया फुलफिल जायाखै इमप्लिमेन्टेसन जायाखै बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय आरो बेखौनो जोङो सावरायगासिनो आरो जों थाबैनो बेनि सोमोन्दै बे इमप्लिमेन्टेसननि सोमोन्दै जोङो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनायनि खोथा दं आरो बेयावनो जोङो जोंनि जि 2020 27 जानुवारिनि जि सुक्ति जादोंमोन जि गोरोबथा जादोंमोन जोंनि एनडिएफबिनि गासैबो जि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसननि खोथा बिथांमोननि समस्यानि खोथा आरो जि दिनैबो जे जेलाव थानांगौ जादों एनडिएफबिनि केडारफ्रा आरो केस बेनि सोमोन्दै जोङो सावरायनो थि खालामदों।